नोंथांमोना बयबो नुगासिनो थादों बिपिएफ देरहानायनि उनाव लासै लासै माबायदि जाथायफोरा सोलायबाय थादों आरो गोबां रिसार्च सार्भे टाइपनि सोलिगासिनो थादों। दा मा जानि थाखाय इउपिपिएलआ जेनदों बे सोलिबाय थादों आरो बिपिएफआ जोबोर खुसियाव दङ। आरो बेवहाय जों नुनो मोनदों दावराव देख्रेब बिथाङा दिपेन बर'खौ ओरैबायदि गाज्रि रायदों, बेखौबो जों नुबाय। माने देरहानानै एसे जज जाबाय नङा बिथांमोना, माने गाज्रि वर्ड बाहायनानै रायदों आरो बिथाङा। स' बेबायदि गाज्रि वर्डखौ जोङो आसा खालामाखैमोन, नाथाय बेबायदि रायनायखौ नुबाय, बे दुखुनांथाव। आरोबाव दिनै मोनसे नुबाय जोंनि जि गाहाय जिएस एबसुनि बिथांनि सायाव जोबोर गाज्रि रोखोमै एलिगेसन लागायदों सासे खांखिला बसुमतारी ना खांखिल टाइपनि नाम आरो गाज्रि रोखोमै माने मुं सुदों, बांसाव होदों। बेखौ नोंथांनो आं भिडिअखौ लास्टाव होगोन। बिथाङा बिनि फिननाय हिसाबै माबायदि जेएस बिथाङा माबायदि नेहाथारि बिथाङा माबायदि रिप्लाइ होदों प्रेस कनफारेन्स थ्रुयै, बेखौ नोंथाङा खोनासंनो हागोन। खोनाखाबाय जानांगौ, थेवबो आंबो होबावगोन। दुखुनांथाव बाथ्रा बेयो, लासै लासै माने सासे उनाव सासे मानसिफोरखौ एटाक खालामगासिनो थादों। माने माबायदि बदनाम खालामनानै इमेजखौ गाज्रि खालामनानै लिडारफोरखौ माने डेस्ट्रय खालामनो नागिरदों, बेखौबो नुदों। आरो बे मोनसे रोखोमनि आसलथे कनस्पिरेसि टाइपनि नांबाय, जे एबसुनि सायाव गोबां कनस्पिरेसिया स्टार्ट जासिगोन नामा बेबायदि नांदों। आरो बबेखानि दिपेन बर' बिथाङा मोनसे प्रेस कनफारेन्स थ्रुयै बिपिएफनि जि सरकार फैनो दं बे सरकारखौ मदद होगोन होननानै बुंदों, गोनांथि बायदि मदद होगोन, बे बिटिआर गोरोबथानि माखासे मावफुंनांगौफोरखौ मावनायाव मदद खालामगोन। आरो जि 125 एमेन्डमेन्ट बा गुबुन गुबुन जि माखासे बैफोरखौ जुदि मावफुङाबा अक्ट'बर दाननिफ्राय जोबोद गिलु बालु सोमावसारगोन, बे बाथ्राखौ बिथाङा प्रेस कनफारेन्स थ्रुयै बुंदों। बिथाङा मेसेजनि थ्रुयै बेखौ जारि खालामखादोंमोन। आरो जोबोद थाबैनो जोङो बिग्रायखांनाय नुनो हागौ, एबसुनि गिलु बालु माने जावरिखांनायखौ जोङो नुनो हागौ आरो जोबोद खम समनि गेजेरावनो बे बाथ्राया रोखा। आरोबाव बिटिसिनि जि वेलेमा काउन्सिल मुस्लिमफोरनि बिथांमोना मोनसे दाबि खालामदों जे 6 जन एमसिएलए जि नमिनेट खालामो गभर्नरा, बै 6 जन एमएलए निफ्राय गिबियावनो सासे मानसिखौ बिथांमोना नाम लादों आरो बै मानसिनि मुङा जाहैबाय मुक्लेश्वर रहमान। बेखौ माने सायख'नांगौ आरो बिथांमोननिफ्राय। बबेखानि बिथांमोननिफ्रायथ' 4 मुसलमानफोरनिफ्राय 4 एबारो एमसिएलए देरहादों, बे बाथ्राखौ नोंथांमोना नुखाबाय। आरो बेजों लोगोसे बिथांखौ होयोबा 7 जागोन आरो। स' जेराव जोंनि इउपिपिएलआ बेसेबां आरो बिजेपिया बेसेबां आरो बबेखानि बिपिएफनिया बुरजा, बे मोनसे मोजां बाथ्रा। जियानो जाया मानो बिटिसि बायदि जायगायाव जुदि 7 मुसलमान जुदि एमसिएलए थायोबा बेबो आसरित। आरो बिथांमोना 4 जि देरहादों बिनि 3खौनो इएम होनो थाखाय दाबि खालामदों वेलेमा काउन्सिला। स' बेखौबो जों नुबाय। स' नुनो नाङै गोबां नोंथाङा नुगासिनो थादों सानथावा। आरो जि 3 जि इस्ताहाराव थानाय 3 जि पइन्ट, बे 3 पइन्टखौथ' नोंथाङा नुबायानोखा। बे खिन्थु मा खालामनो हागौ गोबां मानसिया जुदि बुजियाबा नोंथांमोननो खिन्थागोन। जुदि बेबादि बिथांमोननो एसटि होयो, मोनफ्रोम जि एसटि समस्ति बेयाव बिसोरो इलेकसन गेलेजोबनो हागोन। जा 30 ना मा दंना बेबायदि समस्ति जेराव एसटिनि थाखाय रिजार्भ, बै एसटिआव बिसोर गेलेफैनो हागोन आरो इलेकसन देरहानायनि सम्भाबना बहुत जायगायाव दङ। मेडिकेलाव बर' मानसिया सिट मोननाय नङा, खारन बिसोर फरायनायाव जोंनिसाय जोबोद गोजौ। इउनिभारसिटियाव सिट मोननाय नङा, जों जिखुनु इन्जिनियारिंआव जों सिट मोननाय, मेडिकेलनि लानानै गासैबो बिथिङाव गासैबो बिभागाव, साख्रिनि बिभागावनो बुं, गासैबो बैहाय जोङो बिसोरनि बहुत बेगखा फरायनायाव। स' बिसोरखौ एसटि स्टेटास होयोबा, कच राजबंसिखौ जुदि एसटि स्टेटास होयोबा नोंथांनाव गोसोआव लाखि, बेखौ नोंथांमोना फोथायब जानांगोन। नाथाय बे रियेलिटि, बेवहाय जों बर' मानसिया डिप्राइभ जाजोबखागोन। डिप्राइभथ' होनना बुङा जों, माने मोननाय नङा, चान्स मोननाय नङा। जोंनि मानसिफोरा इमान टेलेन्ट नङाथ' दाबो, गोबां टेलेन्ट बुंदोंबाबो जों कम्पिटिसनाव जेनेरेल कटाव हाबनानै केपासिटिया सासे सानै मानसिखौल'सो जों नुबोबाय थादों। स' एसटि कटावबो जोङो इउपिएससि एपिएससिबो माने गोमाजोबगोन आरो लामाया। बे बिराद साननो गोनां जानानै फैबाय। एसेबां डेभेलप जायाखैथ' जोंनि हारिया, जे बे डेभेलप जायोमोन बेबायदि डेभेलप जानाय हारिनि जुदि एसटि स्टेटास जायोबा मा जागोन। आरो बेवहाय हाग्रामा महिलारिया मा एनअसि, बिपिएफ सरकार मा एनअसि होनना बुंदों, जे न' अबजेकसन फ्रम बिटिसि गभ। बेयो दुखुनांथाव जानो हागौ दै, खिन्थु बे बाथ्राया दुखुनांथाव जानो हागौ आरो बेयो जोंनि थाखाय खहा गोनां। बेखौ सानना नायनाया मोजां, बा मोनसे टेकनिकेल मेइनटेन खालामबा मोजां जायो। सरकारा बेखौ बार बार बुंनांगोन जोङो, खारन आरोबाव जोंनो 20-30 बोसोर नांबावगौ। 20-30 बोसोर जों जुदि हारसिङै बिटिसि ओनसोलाव जुदि एसटि हिसाबै थानो हायोबा, गुबुन गुबुनाबोथ' दङ, नाथाय बैबायदि जौगानाय हारिखौ जुदि एसटि स्टेटासखौ दानो होयोबा जोंहा आरो बहुद बरबाद जानायनि चान्स दङ। बिथांमोनखौ 20 बोसोर उनाव 30 बोसोर उनाव एसटि स्टेटास होनायाव जोंहा बांद्राय खहा जानाय नङा। बै समाव जों बहुत उन्नत जाहैगोन, जौगाहैगोन। बेनिखायनो बेयो साननो गोनां, बे कनस्पिरेसि टाइप बुस्थु बेयो। बेनिखायनो आसा खालामबाय नोंथांमोना बुजिदों। बे भिडिअ आं बेखौनो बुंनो नागिरदोंमोन। नोंथांमोना खनिन्द्र बिथांनि प्रेस कनफारेन्सखौ खोनासंफिनबानो जाबाय। गिबियावनो गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनाय बावग्रोबाय। दिनै आङो जिखिनि मिडियाफोरखौ पार्सनेलि इनभाइट खालामनायनि गेजेरजों माखासे खोथा आङो बुंनो बेवहाय आरो फोरमायनो आरो क्लेरिफिकेसन खालामनो थाखाय आङो खौरां मेल बेवहाय लेंनाय जादों। दा गिबियावनो खौरांगिरि नोंथांमोननो आङो साबायखरखौ होग्रोबाय, लोगोसे गासै रायजो राजानिसिम आंनि फारसेनिफ्राय अननाय आरो मोजां मोननायखौ आङो बावहरग्रोबाय। दहाय फुङाव आङो मोनसे भिडिअ आङो नुदों, गोबाङा हयथ' नुदों जागोन, जे भिडिअआ बिपिएफनि सासे दैदेनगिरि सिनेन बसुमतारी होननानै बुङो, जाय बिथांखौ खांखेला बसुमतारीबो होननानै जों मिथियो। बिथाङा कासिकत्रानि आरो बिथांनि जिखिनि भिडिअ बेखौ नायनानै बिथाङा जे बाथ्राफोरखौ बुंनो नागिरदों बे बाथ्राफोरा गासैबो मोनसे माने मिनिं गैयै, ओंथि गैयै आरो जेबो फोरमान गैयै, बेबायदि मोनसे बेसलेस, बेबायदि मोनसे बिथांनि अभिजग बा बिथांनि एलिगेसन। आरो बेबायदि एलिगेसनखौ मोनसे आफादनि सायाव बा सासे बिबानगिरि बा दैदेनगिरिनि सायाव बिथांमोननि एलिगेसन होनानै डिफेम खालामनो नाजानाय बेबायदि बिथांमोननि गोबांबार थांनाय समफोराव जोङो नुबोबाय। दा बाथ्राया जाहैबाय आंनि सायाव जे खांखिला बसुमतारीया जे एलिगेसन बा जिखिनि मोनसे अभिजग जे लाबोदों, बे बाथ्राया जाहैबाय आं लावरिपारा होननाय गामियाव सोरनिबा न'खराव थांबाय थायो आरो मा इन्टेनसन लानानै थांबाय थायो होननाय बिथाङा गिबियावनो बे बाथ्राखौ बुंदों। दा आं बेवहाय रोखा फोरमायनो लुबैदों जे आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि, सुबुंजों सोमोन्दो लाखिनाय आरो सोरजोंबा अकेजनेलि बा फोरबोफोराव सोरनिबा न'आव थांनाय आरो फैनाय बियो सासे मानसिनि बियो डिउटि, सासे मानसिनि बियो डिउटि। आरो आङो गोबां लावरिपारा होननाय गामियाव गोबां न'खरनि अकेजन बा गोबां न'खरनि फेस्टिभेल बा गोबां न'खरनि माने माखासे सुबिदा असुबिदाफ्राव मालाबा थांबोदों बा थांदों। आरो दा खांखिला बसुमतारीया जे बाथ्राखौ बुंनो नागिरदों बिथाङा रोखा खालामाखै जे आङो सोरनि न'आव आङो थाङो आरो माब्ला थांदों, बे बाथ्राखौ बिथाङा रोखा खालामाखै। दा आं बुंनो नागिरनाय बाथ्राया जाहैबाय जायखौ बिथांमोना थांखिनो नागिरदों आं हमनानै लादों, आंथ' गोबां न'खराव थाङो, नाथाय बिथांमोना जायखौ थांखिनो नागिरदों बै न'खरखौनो जुदि थांखिदोंब्ला बै न'खरनि बिमा बिफाजों मोनसे खाथि माने थांनाय समफोराव थांनाय माखासे समफोराव बेबायदि मोनसे माने हाइ हेल' बा थांलाय फैलाय बेबायदि माखासे सोमोन्दोफोरा बेबायदि माने थांलाय फैलाया माने जादों। आरो मोनसे न'खराव जिहेतु बिमा बिफाजों सोमोन्दो लानानै माने जुदि थांलाय फैलाय जाबायब्ला न'खरनि सोद्रोमाफोरा बेवहाय अट'मेटिकेलि माने मोनसे सोमोन्दो बा मोनसे माने माने रायदावनाय बा मालाबा माने माखासे बाथ्राफोरखौहाय माने फोरमायनो लुबैनाय बा अकेजनफोराव माने मालाबा हांख्रायनाय बेफोरो जायो। दा बिथांमोना रोखा खालामाखै जे आं सोरनि न'आव थाङो आरो आं सोरनि न'आव मा खालामहैयो, बेखौ बिथांमोना रोखा खालामाखै। आरो जायखौ टारगेट खालामदों बियो बेखौनो जुदि टारगेट खालामदोंब्ला आंनि सासे माने एक्स स्टुडेन्ट आरो एक्स स्टुडेन्टनि बिमा बिफा बिथांमोननियाव आङो थांदोंमोन मोनसे समाव, आरो दिनै नैबे बुब्लियाव आंबो आंनि आफादनि माखासे बेस्थ'था, आंनि आफादनि माखासे जिखिनि हाबाफारि ओरै थांनांगौ ओरै फैनांगौ, बेनि थाखाय आङो सिगाङाव जिल्ला एबसुआव थानाय समाव जिखिनि मानसिफोरजों आङो खाथि रिलेसन दोननो हादोंमोन थांलाय फैलायनि, आं बेखौबो खालामनो हायाखै। बेबायदिनो आङो सोरजोंबाबो बेबायदि आङो खालामनो हायाखै। बहुद बेबायदि मोनसे गेप, जाय न'खरजोंहाय बेबायदि मोनसे बिथांमोना एलिगेसन खालामनो नागिरदों बियो माने बेबायदि फोरमान बिथांमोननियाव हयथ' गैया, आङो मिथिगौ। आरो दिनै बिथांमोना नैथियाव मोनसे एलिगेसन लाबोदों जे आङोलायनो जाय न'खराव थांबाय थायो बे न'खरनि न'खौ आङो लुनानै होदों। दा बिथांमोना रोखा जानाया गोनां आरो बिथांमोना जायखौ सन्देह खालामदों बै न'खरनि बिगोमानियाव सोंहैनाया मोजां आरो सोंहैनानै लानाया मोजां जे बिथांमोना न'खौ माबायदि लुदों आरो सोरनिबा न' लुनायाव आंहा बेबायदि जेबो माने बिहोमाबो गैया, आंहा बेबायदि मिथिनो लुबैनांगौबो गैया आरो सोरनिबा न' लुनायाव आंहा जेबो बुंनांगौबो गैया। नाथाय बिथांमोना मिथिथारनो लुबैदोंब्ला बिथांमोननि न'आ माबोरै लुदों बै बिथांमोननियाव थांनानै सोंहैनाया बिथांमोननि मोनसे दायथ' आरो बिनि फोरमानफोरखौ रायजो राजाफोरनो खिन्थाफिननाया बिथांमोननि दायथ' होननानै आङो सानो। आरो थामथियाव बिथांमोना आंखौ एलिगेसन लाबोदों जे आङो गुवाहाटीयाव सोरनोबा आङो फ्लेट बायनानै होदों, फ्लेट बायनानै दोनदों। आं बिथांमोननियाव सोंगोन जे आं खनिन्द्र बसुमतारिया गुवाहाटीयाव सोर बेक्तिनो बबे डेटआव बबे एड्रेसाव बबे वार्ड नाम्बाराव बबे हाउस नाम्बाराव आरो बेसेबां रेटजों आङो फ्लेट बायनानै होदों बिथांमोना बेखौ रोखा खालामनांगौ आरो बिथांमोना बेखौ पाब्लिक खालामनानै होनांगौ। बिथांमोना बेखौ फोरमान सहकारे बिथांमोना होथारनांगोन आरो बेखिनिखौ बिथांमोना जुदि साहस गैयाब्ला दिनै आंनि सायाव बेबायदि मोनसे एलिगेसन लाबोनाय बिनिफ्राय बिथांमोना जानगाराव थानाया गोनां होननानै आङो सानो। दिनै आङो सासे समाज सिबियारि सासे सुबुं, समाज सिबियारि सासे सुबुं हिसाबै सुबुंनि खैफोद आरो सुबुंनि अभाब आरो अभिजगाव खबर मोनोबा सोरखौबा मालाबा मुलि जानो थाखाय थाइसे मदद खालामनाय, एडमिसननि समाव सोरनोबा थाइसे थाखा जुदि मदद नांगौबा सोरनोबा मदद खालामनाय, लेखा बायनांगौ टाइमाव सोरनोबा लेखा बायनांगौनि थाखाय थाइसे मदद खालामनाय बा सोरबा हस्पिटालाव दङबा हस्पिटालाव सोरबा बेमारिखौ आङो नायहैनाय बा सोरबा डक्टरजोंहाय आङो जगाजग खालामनानै डक्टरनि मोनसे मदद खालामनाय, बेबायदिखौ आङो जिउआव जेब्लानिफ्राय आङो समाजनि खामानि मावनो थाखाय ओंखारदों बै समनिफ्रायनो आंनि केपासिटिनिफ्राय आङो बेखौ खालामबोबाय थादों आरो बेखौ आङो गोबां मानसिनो आङो खालामबाय। आरो बेवहाय मोनसे खोथा बुंदों आंनि आइडेन्टिटि जे नोंगौ आङो गुरुबासा हाइ स्कुलाव आङो फोरोङो आरो गुरुबासा हाइ स्कुलाव फोरोंनाय हिसाबै गुरुबासा जि बेट्सफोरखौ आङो फोरोंनो मोन्दों, जि फरायसाफोरा आंनि फरायसामोन बिसोरो दिनै आंजों माने खाथि सोमोन्दो दिनैबो गोबां फरायसाफोरा दङ। सोरखौबा आङो मालाबा बबेबा प्राइभेट स्कुलाव आङो फ्रि एडमिसननि थाखाय आङो बुंहरनानै एडमिसन होहोनाय, सोरखौबा माने एडमिसनखौ एसे कनसेसन खालामनानै एडमिसन होहोनाय, बेबायदि एक्स स्टुडेन्टफोर आंनियाव गोबां दङ। आरो सोरनोबा प्राइभेट टिउसन लानांगौनि थाखाय सोरनोबा मदद खालामनांगौनि जिखिनि खामानि बेफोरखौ आङो थांनाय समफोराव आं गोबां खामानि मावबोबाय। बे हिसाबै गाव गावनि गथ'फोरखौ जिहेथु आं सासे बेक्तिया मदद खालामबायब्ला बिमा बिफाया आंजों गोबां फरायसाफोरनि बिमा बिफाया आंजों खाथि सोमोन्दो दङ आरो फरायसाफोराबो आंजों थेखा बेथेखा गोबां बेबायदि सोरबा रायलायहरो, सोरबा मालाबा न'आव अकेजनेलि आंखौ इनभाइट खालामो। बेबायदिनो आङो मालाबा लोगोफोरखौ लानानै आङो थाङो बा मालाबा हास्लाबाबा आङो सोरनियावबा माने मालाबा जोंनि जिखिनि लोगोफोर बेखौ लानानै आङो भिजिट खालामनाय जायो। आरो बेवहायनो आं मोनसे खोथा फोरमायबावनो लुबैदों जे आङो गुरुबासा हाइ स्कुलाव फोरोंनायनि सिगां आङो 2011आव थुक्राझाराव आङो थुक्राझार हायार सेकेण्डारियावबो आङो फोरोंगिरि हिसाबै आङो थिसन जादोंमोन। थुक्राझाराव आङो 1.5 बोसोर आङो सार्भिस मावदों। 1.5 बोसोराव जेसेबांनाखि स्टुडेन्ट आं लोगो मोन्दों बै स्टुडेन्टफोरा आंजों दाबो खाथि सोमोन्दो दं। बिथांमोना आंनाव कल खालामो, बिथांमोना आंनाव मेसेज खालामो आरो बिथांमोना अकेजनेलि मालाबा ख्रिस्टमासब्ला, मालाबा ओंखाम गोरलैब्ला, मालाबा न'खराव बार्थडे दङब्ला, मालाबा न'खराव हाबा हुखा दङब्ला, मालाबा खेराइ दङब्ला, मालाबा ख्रिस्टमास जायोब्ला आंखौ इनभाइट खालामो। दाबो आङो थुक्राझारावबो बेबायदि आं भिजिट खालामो, दाबो आं भिजिट खालामो। थुक्राझाराव गारबोनाय जोंनि माखासे एक्स स्टुडेन्टफोर बिथांमोननोबो आङो मालाबा मरेल सापर्ट बा मालाबा थाइसे थाइनै फाइनान्सियेल सापर्ट बेबायदि जेखिनि सापर्टफोरखौ आङो दाबो बै बिथांमोननोबो हरबाय थायो। बिथांमोना दिनै खेल गैया नामा जे आं जे सासे समाज सिबियारि, बिथांमोना दिनै खेल गैया नामा जे आं जे सुबुंजों खाथि सोमोन्दो लाखिनानै आङो खामानि मावो, आरो बिथांमोना खेल गैया नामा जे हिउमेनिटिखौ जे आं भेलु होयो, मानसिनि खैफोद आरो मानसिनि अभाब बेखौ जे आङो सनमान होयो। आंनि केपासिटिनिफ्राय आङो जायफोरखौ आङो दिनै हानायमानि आङो मदद खालामदों आरो इयुनावबो मदद खालामलांगोन। बेनो जुदि बिथांमोननि थाखाय हजम बा डाइजेस्ट जाथावै जुदि जायोबा बे बिथांमोननि खामानि। आरो दिनै आङो साननानै लादों बे बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना दिनै नैबे इलेक्सननि रिजाल्टनि उनावसो मानो बुंफैखो? आंनि सायाव बेबायदि फोरमान आरो आंनि सायाव बेबायदि अभिযোग दङमोनब्ला बिथांमोना सिगाङाव मानो बुंनो साहस जायाखै? बिथांमोना सिगाङाव मानो पाब्लिकनो खिन्थानो थाखाय साहस जायाखै? दा बेखायनो आङो दिनै बुंनो नागिरदों जे बिथांमोननि दिनैनि जिखिनि आंनि सायाव जे अभिযোग लाबोनाय बियो मोनसे पलिटिकेल कनस्पिरेसि आरो पलिटिकेल ब्लेम गेम। दिनैनि टाइमाव बिथांमोना आंखौ आरो आं जे आफादाव दङ बे आफादखौ मोनसे बदनाम खालामनो थाखाय, रायजो राजाफोरखौ गाज्रि मोनहोनो थाखाय, आंखौ गाज्रि मोनहोनो थाखाय बे खामानिखौ मावदों बिथांमोना होननानै आङो दिनै सानदों। दिनै सिनेन बसुमतारी बा खांखिला बसुमतारी जायखौ जों मिथियो आरो सिनायो, बिथांनि आखल आरो बिथांनि आखु बेखौ जों बयबो मिथिगौ, बेखौ जों बयबो मिथिगौ। आरो सिनियर हिसाबै आंनि जायगानिनो मानसि हिसाबै जोङो बिथांमोनखौ जोङो मान होयो आरो सनमान होयो। आरो बिथांमोन बायदिया जों बायदिखौ बेबायदि एलिगेसन होनो थाखाय बिथांमोना मरेल राइट्सबो गैया आरो बिथांमोना खुनु बेबायदि मोनसे बिथांमोननि आखायाव फोरमान आरो पत्रबो गैया। दा बेखायनो बिथांमोना बेबायदि जिखिनि आंनि सायाव जे एलिगेसन लाबोदों बेखौ लानानै जोंनि रायजो राजाफ्रा गोनो गोथो जानो गोनां गैया। बेखायनो आङो दिनै आंनि सायाव जिहेतु जेबो बेबायदि फोरमान गैया, आंनि सायाव आंहा बेबायदि मावनाय जेबो जिहेतु गोरोन्थि गैया, बेखायनो आङो दाथियै आंनि सायाव एलिगेसन लाबोनायनि सायाव आङो गासै रायजो राजाफोरनो आङो बे खोथाखौ नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो दिनै फोरमायनाय जाबाय। गोजोन्थों। निस्सय बिथांमोना एलिगेसन लाबोबावोब्ला बा बिथांमोना आंनि सायाव बेबायदि मोनसे नंखाय अभिযোग जुदि लाबोबावनो सानोब्ला बिनि सायाव जे आंनि आयेनारि जि बेबस्था आं बेखौ लानो गोनां जागोन। आरो बिथांमोना जाय मानसिखौ टारगेट खालामदों बै बिथांनि इमेज आरो बै बिथांनि न'खर आरो बै बिथांनि माने फिउचार बेखौबो बिथांमोना बे पलिटिकेल कनस्पिरेसि आरो बे पलिटिकेल ब्लेम गेमजोंनो बिथांमोना नस्थ' खालामनो नाजानाय बेखौ बिथांमोना पेरालेलि नाजादों। आंखौथ' आं नाजाखादोंआनो जाहैबाय आरो आफादखौथ' आफाद नाजाखादोंआनो जाहैबाय। बेबायदि नैबेबायदि टाइमाव बिथांमोना गोबांबार बाथ्रा बेबायदि बुंगोन आरो बिथांमोना जेब्लानो बुंगोन आंनि सैथोथानि थाखाय आं गसंगोन। आङो बेखौ गासै रायजो राजाफोरनो आङो मिथिहोबाय। गोजोन्थों।